सुबुं माहारिनि दावहाथिलियाव थानाय मोनसे खोन्दो। 7000 बोसोर दावहा नाङै नाङै गावनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि धोरोमखान्थि बेफोरखौ फोथांना लाखिनाय बे मोनसे गेदेर हारिया मोनसे समाव दुलाराय पृथिबीजों सिनायजानाय गेदेमा हारिमोन। जोङो मिथिगौ जेब्ला गोरलै गथ' जिसु ख्रीष्टआ जोनोम जादोंमोन बे समाव सानजा हादोरनि गणकफोरा जिसु ख्रीष्टनि जोनोम थिलिखौ नागिरै नागिरै थांदोंमोन। पृथिबीनि बयनिख्रुइबो जौसिन मुंदांखासिन एस्ट्रलजि बिद्याखौ जेब्ला जिसु ख्रीष्टआ जोनोम जादोंमोन बे समाव जोङो बर' हादोर होननानै बयनिख्रुइबो मुंदांखासिन मिन्थिजानाय प्रागज्योतिषफोरखौ होननानै मिन्थियोमोन। प्रागज्योतिषफोरा बर' हारिनि मोनसे समनि गोजामसिन रायजोमोन आरो बे प्रागज्योतिषफोरावनो एसियानि इउरपनि गियानि सुबुंफोरा गणक बिद्याखौ फरायनो फैयोमोन आरो बे गोनोखोफोरानो जोंनाव मोनसे सानदांनाय फैदों। जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि सानजा हादोरनि बै सुबुंफोरा जाय साथाम गथ'आ जिसु ख्रीष्टखौ दाव दाव खालामनो थाखाय सानजाहानिफ्राय ओंखारलांदोंमोन। गोदान मुगानि बिजिरगिरिफोरा सानदों पृथिबीयाव बयनिख्रुइ मुंदांखासिन गणक बिद्याया एस्ट्रलजि बिद्याया जेराव प्रागज्योतिषफोरावमोन बे प्रागज्योतिषफोरनिफ्रायनो थांदोंमोन नामा होननानै सानदांनाय मोनसे फैदों। जेखियानो जायाथों बर' हारिया मोनसे गेदेमा हारि। बे गेदेमा हारिखौ फोथांना लाखिनाय बे गेदेमा हारिखौ फोजौनायनि थाखाय गोबां दैदेनगिरिफोरा गाव गावनि जिउखौ फलाय खालामबोबाय आरो दिनैबो जोंनि अनसुलि बिमाफोरा गाव गावनि फिसाफोरखौ बर' हारिखौ फोथांना लाखिनायनि थाखायनो बावबोदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों दिनैनि बे लुखांफिननाय मुगायाव जाय लुखांफिननायखौ जोङो 70 बोसोरनि उनावहायसो मोननो हादों। बे लुखांफिननाय एबा रिकनस्ट्राक्शन पिरियडआवहाय जोंनि माखासे राजखान्थिगिरिफोरा बर' हारिखौ बोखावफ्लेनानै बर' बिमाखौ बिखायाव देगार सुनानै हारिनि इयुनखौ फोजोबस्रांनो नागिरनायासो। दिनै बे जोंनि हालामाव जाहारबारि हालामनि खाथियावनो दिनैसो मोनसे घटना जानानै थांबाय। थांनाय बिसायख'थियाव आगुनि राजखान्थिगिरिफोरा जाय राजखान्थिफोरा जोंनि बिटिसिनि हादुंगोराफोरमोन बे हादुंगोराफोरा गावसोरनि जेंनायखौ सहायनो हायैयाव जोंनि एक्स एनडिएफबि वर्कारफोरखौ लानानै नोंथांमोननि बे गामिनिनो साहा ओनसोलाव प्राय 10,000 मानसिफोरखौ थुलुंगानानै बेसेबांबा गिदिर गिदिर मेसिननि आरा लानानै दंफां हाफायहैनानै हाखावहैनानै हाग्राखौ ध्वंस खालामनो नागिरनाया जोंनि मोनसे हारि जोबस्रांनायनि मोनसे सिन। आं बेखौसो बुंनो नागिरदों जोंनि बिटिआर सरकारा रावबो दादागिरिनि हाथुरानि सिङाव थाया। जायफ्रा दिनै जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय थोंजोङै एबा खेंस्लायै थांखि लादों बिसोरखौ जोंबो जोंनि आखाइजों जेरैखि जायाबाबो दबथायगोन। आं दिनै बे जौसांनि गेजेरजों फोरमायथिनानै होनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 10थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लाफैनानै रायजो राजाफोरनिसिम रायजो राजानिसिम नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो नागिरदों
दिनैनि बे 2021 मायथाइनि जा गोदान बोसोर बे गोदान बोसोरा बयनिबो जिउआव गोदान मिजिं गोजान जा इयुन जिउ दाखांनो नागिरनाय बे मोजाङैनो जाफुंथों आरो फैगौ दिनैनिफ्राय जागायनानै जा जोंनि दमासि बे दमासिया बयनिबो गेजेराव अनलायनाय आरो गोरोबलायनाय लाबोथों बेखौनो आं मेसेज होनो नागिरदों। नोंथाङा सासे सासे बिटिसिनि सासे सोद्रोमा फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोबां रां जाखांनायनि माबा अजद सिखारदों बेनि सायाव बुंनो सार। फरेस्ट डिपार्टमेन्टआवथ' बुंनो थाङोबा जोबथा जाख्ल'नायानो जादों थांनाय बारनि जा फरेस्ट डिपार्टमेन्टआव जा जाख्ल'नाय बेखौ नायोब्ला जोङो 142 कौटि 11 लाख जोङो लायबिलिटिस मोननो हादों। 142 कौटि 11 लाखा गोरलै थाखा नङा, बे ओंखामजों दैलायनाय नङा। बेफोरनो जाख्ल'नायनि थाखायसो जादों, बे प्रमान जादों। बिनि अनगाबो दिनै राजखान्थि भाबै षड़यन्त्र मोनसे जादों जोंनि गेजेराव। जोंनि रायजो राजाफ्रा बिराद गोरलै गोसोनि सुबुंथि गोनां, नाथाय राजखान्थिगिरिफोरा गावसोरनि लाबालाबनि थाखाय जोंनि बे हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि जा थांखि लादों बे खोब दुखुनांथाव बाथ्रा जादों। दिनै बिथांमोना जाय दैदेनगिरिनि मुङा आंनि आखायाव अलरेडि सफैजोबखाबाय। बे दैदेनगिरिफोरखौ जों जेरैखि जायाबाबो गोख्रों आखाइजों दबथायखागोन आरो बिसोरखौ जोङो दबथायनानैसो नागारगोन। आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिबाय रायजो राजानिसिम। रावबो दादागिरि, रावबो दुरन्धर गोसोनि मानसिखौ जों निमाहा होखाया। रायजो राजाखौ नंखाय लामाजों दैदेननाय दैदेनगिरिफोरखौ जों मालाबाबो निमाहा होआ। जोंनि जा सम्पति, जाय सम्पतिनि सायाव, जाय हाग्रा बिफाननि सायाव जोंनि इयुन जोलैया थांनानै दङ, सोनारनानै दङ, बेखौ जों मालाबाबो बिथांमोननि आखाइयाव जों गथायना होनो हाया। बेखौनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायथिनाय जाबाय।